खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8000 फैसा मोननो हाया नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानांगौ नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8000 फैसाखौ मोननो हाया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना 8000 फैसा मोननो हायाबा दा बेसेबांथो मोननो हागोन जेनेबा खमसो मोनगोन ना बारा मोनगोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाथ' नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन फेब्रुवारिनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनि जोहै 8000 फैसाखौ सोना हरगोन होननानै नाथायबा नोंथांमोननिसिम दायो माखासे सरप्राइज आपडेट ओंखारना फैदों आरो दा बेनिखायनो मा मोजां खौरां ओंखारना फैदों ना गाज्रि खौरांसो फैदों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादि स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोननिसिम आं दायो नैबे रादाबखौ खोन्थाहरनोसै दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8000 फैसा मोननो हायाबा जायखौ चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंदोंमोन 8000 फैसा सोगोन होननानै दा अब्लालाय बेसेबांथो नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लादो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै 8000 फैसा मोननो हाया नोंथांमोना बारासो फैसा मोनबावगोन फेब्रुवारिनि 20 तारिखआव बे बाथ्राखौ आं बुङाखै दै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननिसिम माने दायो सरप्राइज होनो नागिरदों आरो बिथाङा मैयाना दाख्लै मैया मोनदां टंलायाव फैदोंमोन मैया टंलायाव नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10000 बे दंफां गायनायनि 10000नि चेक रानना होनायाव नैबे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिलांदों एबा एनाउन्समेन्ट बिथाङा खालामबाय आरो जेनेबा नैबे अरुणोदय स्किमनि जोहै आं नोंथांमोननिसिम 8000नि एसे बाराखौनो होबावगोनसो होननानै बेबादि बाथ्राखौ बुंदों आरो नाथायबा बेसेबां बारा होगोन दा बेखौथ' बुङाखै जानो हागौ खोमा 9000 10000 बेबादिबो होनो हागौ आरो दा बिथाङाथ' बाथ्राखौ बुंलांबाय नाथायबा बेसेबां होगोन बेखौ बिथाङा नोंथांमोननिसिम सरप्राइज होनो नागिरदों आरो अब्लाबो नोंथांमोना बेखौ सानबानो जाबाय 10000निथ' नोंथांमोना बारा मोननाय नङा बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय दा जिखायानो जाया मानो जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोननो थांगासिनो दं जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जानाय नोंथांमोना दायो बेखौ सानना लाखादो अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन 8000नि एसे बाराखौ मोननो हागोन होननानै जेनेबा 8500बो होनो हागौ 9000बो होनो हागौ 10000बो होनो हागौ आरो जायखिजाया नोंथांमोना 8000नि बांसिनखौनो मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय जेनेबा 8000नि जायगायाव नोंथांमोना एसे बाराखौ मोननो हासिगोन फेब्रुवारिनि 20 तारिखआव दा बिनिफ्राय माब्लानिफ्राय आरोबाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हागोन जेनेबा नोंथांमोनाथ' गेप्स थासिगोन नालाय फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननायनि उनाव आरोबाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हाथ'ला एसे उनावसो नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेनिखायनो माब्लानिफ्राय मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना मे मासनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना मेनि 10 तारिखनिफ्राय नोंथांमोना आरोबाव रेगुलारलि बेबादिनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हागोन नाथायबा 1250 नोंथांमोना मोननाय नङा 1250 थाखा नोंथांमोना मोननाय नङा एसे बाराखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जेनेबा 1500 नङाबा नोंथांमोना एसे बारा 1500 नङाबाबो जेनेबा 2000 बेबादिबो नोंथांमोना मोननोबो हागौ आरो दा जेखायनो जाया मानो नोंथांमोननि थाखायथ' गोबां गोजोनथाव रादाबा ओंखारना फैबाय थागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो खावलायहरदों आरो नोंथांमोना गासिबो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखानानै जाहाथे नोंथांमोना स्किमफोरनि माबाफोर गोजोनथाव रादाब ओंखारना फैबानो लोगो लोगो नोंथांमोना भिडिअ मोननो हायो नैबे चेनेलनि गेजेरजों दा बिनि थाखाय गासिबखौबो आं खावलायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखानानै आरो बेजों लोगोसेनो मबाइल होनायनिबो बाथ्रा बुंबावदोंसो दा नोंथांमोना दंफां गायनायनि 10000 चेकखौथ' मोनबाय नालाय दायो नोंथांमोना सोरबा सोरबा बाहायबायबो जानो हागौ सोरबा सोरबा बेंक एकाउन्टआव दिनैसिमबो फैसाखौ मोनाखैबो जानो हागौ आरो दा जिखायानो जा मोनो नोंथांमोननिसिम माने गंसे मबाइल होनायनिबो बाथ्रा बुंदों नाथायबा बे एसे उनाव जागोन बेबादि बुंदों आरो दा जिखायानो जा मानो बेथ' इलेक्सननि सिगांथ' जानो हाथावना नंला मबाइलखौ नोंथांमोना इलेक्सननि सिगां मोनाबो जानो हासिगौ माने मोनखानाय नंला बेखौ सानबानो जाबाय जायखिजाया जुदि नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकाराव फैफिनोबा नोंथांमोननिसिम माने मबाइल गंसे रानना होनाय बेबादिबो बिथाङा बाथ्राखौ बुंदों नाथायबा माब्ला होगोन बिनि बागैथ' जेबो बिथाङा बुङाखै अब्लाबो नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय साननानै लादो आरो जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जुदि फैफिनोबा एबा बिथाङानो सरकारखौ दाफिननो हायोबा नोंथांमोना फैबाय थानाय 5 बोसोराव
बोसोराव साफा नोंथांमोना मबाइल गंसे मोनगोनखौबो आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौबो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा दा बिनि बागै नोंथांमोना नैबे भिडिअनि बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामनो हाबानो जाबाय जाहाथे नैबे गोजोनथाव रादाबखौ गासिबो मानसिफ्रा मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों